नोंथाङा जे नोंथांनि बिसिया गोमानानै दङ होननानै बुंदों दा बे जाथाया मादि जादोंमोन? बे जाथाया जादोंमोन जोङो फैसानि थाखाय एसे एनै जों माने नांलायनाय बायदि जाहैदोंमोन आरो फनजोंसो आङो न'आवबो गैयामोन गहपुरावसो दंहैयोमोन आरो आं बिदि थानाय समाव खरसानि थाखाय एसे बिहरदोंमोन आरो बियो दा बे समाव लकडाउनमोनबो आरो दिनै सानै साथाम थांबाबो पुलिसफ्राबो होसोयो बुनो बे समाव आं उफाय गैया जाहैदोंमोन आरो गावबो मिथियोमोन आंनाव एटिएमबो गैया दिहुननानै हरनोबो आरो बे समाव टाउनफ्राबो बन्द' बिदि जाहैदोंमोन आरो गारि मथरबो गैया फैनोबो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट बन्द' बे समाव जादोंमोन आरो बिनि थांनाया दिनै जुन मास 17 थारिखआव बे थांदों आरो न'निफ्राय न'आव रावनोबो खिन्थालाङाखै खिन्थायाबासिनो बे थांदों आरो नाथाय बे आलासि जानो होननानैसो थांदोंमोन फंबाय लेंनाय जोंहा बैनायनाव आरो बाव सासे स्कुटिखौ लोगोखौ बिनानाव लेंनाय बे लांदों आरो बेखौ लांनानै बियो दिनै थांनानै बिनानावा फैफिननायसै ओमफ्राय गाव हरब्रैसो थानानै बियो माने क'क्राझाराव थांनो होनना थांदोंमोन क'क्राझाराव थांनायाव बुंनो मोनो बैनो सोंनायाव माने बे फैसा नेदों फैसाखौ नेदों होननानै बे माने बुंहरदोंमोननो होनना बुंदों आरो बियो दिनै फैसा नेनाया नाथाय दिनैसिम बे माने नुजाफैयाखै आरो जों नेनानै दङमोन फैसा नेदों होननायखाय नाथाय दिनैसिम गैया नाथाय दिनै मानिबा दुखुआव थांदोंब्लाबो बे आंखौ बुंनांगौमोन फैसा थाखानि बा माबायाव बुङाखै बेखौबो आंनो फोरमायाखै आरो दिनै क'क्राझाराव दङ होननानै एसे मिथिनाय मोनदों दङब्लाबो बे सोरनावबा खामानि मावनानै बा जानानै दङब्लाबो बा माबा मोनसे बेफारफोर खालामनानै जानानै दङब्लाबो जायनि न'आव दङ नाथाय बेहाबो दिनै थाहैदोंब्लाबो सोंनाय फिननाय बा बेनाव मारै फैखो आंनाव मानो थाफैखो बेफोरखौ सोंनांगौमोन बा दिनै आयेनाव कानुनाव माबा मोनसे जायोब्ला जायनि न'आव दं बेहाबो जेरा मोनफागोन बा जेरा मोनफानो हागौ बे हिसाबै दिनै बा आंखौ मिथिनाय हिसाबैबा आं दिनै कन्टेक्ट नम्बरखौ आं होनि बा आंनि कन्टेक्ट नम्बरा जादों 7896304175 आंखौ बे नम्बराव आंखौ कल खालामनो हागोन आरो सोरबा नुनानै जुदि आं फैफिननायखौ लुगैदों दिनै बैसोबो जाबाय जों बे बैसोआव आरो बेबो थाङाखै सोरजोंबा खारफालांदों आं बेखौबो दाउट खालामाखै आरो गैया मा समाव थांदोंमोन बे जुन मासनि 17 थारिखआव बे थांदों न'निफ्राय आरो फिसाजोफोर आसा खालामदोंमोन आं आसा खालामदोंमोन दिनैसिम माथे फैयाखै बियो फैगोन आंहा फिसाजो सानै दङ हाबा जाजोब्बाय आरो ओमफ्राय दिनै फिसाज्ला सासे दं ओमफ्राय बिदिनो फिसाज्लाया उन्दै क्लास 5आव थाङो आरो दिनै ओमफ्राय फिसाजो बिनानावनि दङमोन बिसोरबो गोदाव सोराव जाहैजोब्बाय आरो न'खराव दिनै बिदिनोसै गाज्रि मोजां बिदिनो दंसै आरो जों खिन्थु फैबा मोजांमोन आरो फैफिनथों गाव जेरावखि थाया माबा मोनसे टेनसनाव थांदोंबाबो दिनै रायलाय होनलाय माबा मोनसे बिनि टेनसनखौबो गोजान खालामनोबो हागौ फैयोब्ला फैफिननायखौ आं लुबैदों आरो बेलाय खैदिन मालायनाव थानानै जानो नाथाय आं सोंहैदों बिदा फंबायनावबो थाङाखै आरो जाथि खुरमानावबो बे थाहैयाखै बिदिनो बे क'क्राझाराव माबाफोर मावनानै बा बबावबाफोर माबाफोर बेफारफोर खालामनानै जानानै दङ खोमा बेखौ सानदों आरो जों थेव फैथों बिदि थास्लायस्लाय मानो थादों फिसा दं दिनै फिसौजो दं बिजामादै दं बेफोरबो दिनै लाजिथावना जाहैदों दिनै सोरबा बुंगोन फिसाजोफोरखौ माथो नोंमाया गैयानो बबावबा खारदोंनो बेफोरबायदि बुंनो हागौ बिसोरबो लाजि मोनगोन बिनिखायनो जाहाथे बिसोरखौ लाजि फोनाङाबासिनो गाव फैफिनथों आरो दिनै आं बेखौनो लुगैयो फैफिनजानायखौ जेरावखि थाया आंनि खावलायनाया बेनोसै आरो बेनो